हाय लोगोफोर गुड मर्निं गासिमसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोरनो ओंखारलायबाय आरोना बाजाराव थांनो थौदोलाय थ' होमबा लोगोफोर थांगोरसै नै लोगोफोर दिनै फुंनिफ्रायनो ओरैबायदि थान्दा आरोना लोगोफोर नायलायनाय माने फुरा खुवा खुगायाखै आरोना दासिमबो माने थान्दायानो अबबोजोर गैया आरोना ओरैबायदि गुसुखा दिनैनि दिनावहाय थौदो होमबा लोगोफोर थांगोरनोसै मार्केटसिम मा जायो नायनोसै ओरैनोथ' जेबो लानांगौ गैया आं बेदरसो लायनो नागिरदों थ' नायनोसै मोनोना मोना बेदर थौदो होमबा लोगोफोर टाइमाबो मेरला जाबाय आं लेटबो जाबाय ओंखारबोनाया स' थौदो होमबा लोगोफोर फैयै फैयै नै लोगोफोर मार्केटखौनो मोनफैबायानो आरोना होनजाबायानो नै मोनबायानो बाजार थ' नायसै दिनै आंनि खाफालाव अमा बेदर मोनजागोन ना मोनजाया टाइमानो माने 9ता जालायबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि लेट जाबाय गुसुनि थाखायनो आङो थाब ओंखारबोनो हायाखै बाजारावहाय ओमफ्राय सिगांनियाबो एसे लेट जादोंमोन नालाय लोगोफोर थौदो होनबा थांगोरनोसै बै साइडआ लाखिथारला दिनै माने थान्दाखाय मानसिफोरखौ खालि नुदों आरोना लोगोफोरनि मानसिफ्रानो माने खम मोनजायो आरोना थान्दा गुसुनि थाखायनो किजान फैयाखै मार्केटाव नङा होनबा गुसुबाथ' बयबो न'आवल' उन्दु थानो लुगैयो आंबो बिदिनो अलसियाजोंनो थाब फैनो रोङासै आरोना लेट जाबाय आयै लोगोफोर मैगङा मोजां फानथारदोंमोन नांथ'ला लाथ'ला दे माने जायाबो ना हासबेन्डआ बेनि थाखायनो आं लाथ'ला आरोना लोगोफोरनि बेदराथ' माथो खालि अमा गैला जोबजोब्बाय बेलाय सोरनिथो बिलाय ओइ अमा आथिङाबो लाखानाय ना मानायलाय दा होमबालाय एसे लांसै आं बे अमा आथिंखौबो लांनो नागिरखो दे आंनो हरदो थोंनै नै औ बेखौ दाहो नैबेखौ औ ओइ साखा गल बांद्राय गिदिर आधा केजि बारा जागोन ना दे हरदो दे बारा औ मोननैखौबो सेरसे बेसेबां सेरसेयाव आङो अमा आथिंखौ ओरैनोसो लानानै फैबाय आरोना लोगोफोर गोदा होआसै न'आव गोदाहैनोसै थौदो होनबा लोगोफोर बाजारनिफ्राय सफैफिनबाय आरोना ओमफ्राय अमा बेदर मोजांखौथ' मोनबोआसै आङो आथिंसो मोनबाय आरोना आथिंखौबो जानो मोजां मोनखायो जोङो ओमफ्राय बेखौनो संसै आरोना गोबावबो जाखाबायमोन अमा आथिं जायैया जा मोजां कुकाराव संसै आरोना लोगोफोर दे होमबा संना लाजासै लोगोफोर ओमफ्राय दाहाय लोगो मोनफिनगोन र' आं संनायखौ देखायनो नाजागोन लोगोफोर दे होमबा लोगोफोर नै लोगोफोर अमा आथिंखौ आङो माने सावस्रोमनानै गोदाखांबाय आरोना नै बारा मोजां जायासै आं गोदानाया नै एसे दानब्रामदों बांद्राय गोदानो रोङाखै लोगोफोर अराव सावनानैहाय फुरा दानबाय आरोना आङो नै संनोसै एबार कुकाराव मोजाङै थाव होनानै लानोसै अमा आथिङा बुरजा ना एसे बुरजायैनो होबाय आं रेक्स'दल' थामा थावाबो दुंबाय नै पियासखौ होनानै लानोसै नै लोगोफोर अमा आथिंखौ होनानै लाबाय आरो
मस्ला उननानै लानायखौ होनोसै आरोना लोगोफोर एबारो हमथायाबाथाय बिदिनो जायो आं दहाय माने ग्रिटारावहाय नै मस्ला उननानै लाखादोंमोन बेखौ होनोसै एसे दै होनानैसो होनांसो गजोबला लाथा लाथा जाबाय ना लोगोफोर मोजाङै मिलायनानै लागोन हमथायाबाथाय जायालै मोजाङै मस्लायाबाथाय मोजाङै मिलायहोनानै लाजोबसै आरोना लोगोफोर जेरावबो नांसारनाय बायदि गोथाव जायोना जाया संबाय नै लोगोफोर मस्लाया गोसारथों होननानै एसे दै होदोंमोन आरोना मस्लाया माने हाबजोब्बाय आरोना बेयाव एबारसो दैखौ आङो बुरजा होनानै माने प्रेसार कुकारावहाय सिटि मारि होनसै आरोना सिटि प्रेसार कुकारावनो संखादों आरो प्रेसार कुकारावहाय होनबावबाय आरोना खर'आसो माबा माबि होफ्लांबाय थायो बरिया टेस्टि नुखाबाय आरोना लोगोफोर दा बेखौ दै होनानै पुरा सिटि मारि होनसै सयबार सातबार मारि होखागोन आरोना आङो लोगोफोर रुइजासे ओमफ्राय दै होनानै लानोसै आं एबारो बरियासो आरामसे सिटि मारि होनसै एबारो मोजाङै रेक्सु मा लिथ्रा लिथ्रा जालाबायबाल नोंलाय एबार मोजाङै सिटि मारि होनसै लोगोफोर गोथाव जानाय बायदिनो दस्रा ओंख्रि संखालाङो बेजों जानोसै आरो बेजोंनो दा देखायनोसै लोगोफोर दा खोबनानै होनसै नै लोगोफोर आंना बेदरा जानोसै आं माने बिदैखौ एसे एसे दोनगोन आरोना नै बिदैया आङो ओंख्रि सङाखै नालाय बे बिदैजों जागोन आरोना लोगोफोर गोथाव मोदोमखाबाय संख्रिबो नांखाबाय एसे जब्बावबानो आं बन्द खालामसै आरोना लोगोफोर दुन्दिया थुन्दिया होनानैहाय खांनोसै जाबाय लोगोफोर आं जब्बोबाय थाला नै नङाबा माबागोन ना नै दुन्दियाखौ आं हाना लाखाबायमोन नै न'निनो आरोना बे दुन्दिया गोरलै गोरलै ओमफ्राय सामब्राम बिलाइ मोनसे मोननै होखादां जाबाय लोगोफोर रेडि अलमस्ट बरिया नुखाबाय आरोना गोथाव उखुन्दैया माबायदि खुदों मबाइलाव साफा बोरैबा हाबजोब्बाय 2000 years later गेलेनाया नुवाखै सानजों मेगनाव दाबुदे आगैखौ दे मेगना सादोंना आगैना बिहाबो आखाइखौ माबायदि गावनि आखाइजों हमनो गोसा अरा आरोना बियो ओरैनो आस्थे आस्थे गेलेलायो सानजों अलसिया देखिया बेलाय मेगना मोजां जाबाय सना मेगना मोजां जाबाय मेगना मोजां जाबाय आला मोनबाय सुना होदोंमोन आङो फाक्का एन्जरजों माबा जाखादों बियो आंनिबाथ' एन्जरजों नङाबा डास्टबिनावबो खुगा सोबाय थायोमोन साला हरगोन गोरा हरगोन गोरा हराखैना गोरा हरदों ओरैनोल' खेलायदों आगैया आस्थे हरदो गावनो गोसो जानानै सोखायो नुवाखै आखाइखौ ओमफ्राय हरजायाबा माथो बेखौलाय आखाइया सुइखादो आगैखौ खुगा सोनानै दे नोंनि आखाइखौ खुगायाव दासो नोंनियाव दे आखाइखौ सु
होलांलायबाय सानै